दा दिनै जोंनि बे सुबाइजार गामिनि लामा बेखेवनायाव नुजाफैनाय मानगोनां रायजो राजाफोर आरो जोंनि गासिबो खाथि खालानि मानगोनां रायजो राजाफोर, दा बेवहाय जोंनि बे लामाया बेसेबा गोबावनिफ्राय गोदोसोना दंमोन, दिनैसिम जाफुङाखै। गेजेराव एसे मावज्रांदोंमोन, बे मावज्रांनाय खामानिया दिनैसिम जाफुङाखै। दा बाहाय दा दिनै गोदानै जोंनि बे दा गोदान सरकारा दा दिनै आगान सुरनानै दिनै मावनो आगान सुरबाय। माबायदि मोनदों? दाथ' जों जेरैबायदि मावनो आगान सुरदों, बाहाय जोंनि रायजोआ गासैबो खुसियैनो दङ आरो जों जोबोद मोजां मोननाय थाबाय। आरो बे बाजार लांगोनानिफ्राय बेसेबां गोजान? जोंनि बे सुबाइजार बाजार लांगोनानिफ्राय 2 किल'मिटार जायो आरो बे लामाया दिनैसिम गोदोसोना दङ। बेसेबांसो बोसोरनिफ्राय गोदोसोनाय? गोदोसोनायखौथ' आं बुंस'जोबनो हाला, बहुद गोबावनिफ्राय गोदोसोना दंमोन आरो।